Hello, welcome back to my YouTube channel. I hope नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। जेब्ला आंनि मेन चेनेल माने बड' इनफो 100k सब्सक्राइबार कमप्लीट जादोंमोन। बै समाव नोंथांमोननो गिवअवे मोनसे होना बुंदोंमोन। सो फाइनली बे गिवअवेखौ दिनै होनोसै। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। फुल डिटेल्स मोनजोबगोन। बैकग्राउंडखौ इगनोर खालाम दे, आं दायो मंगलियावसो दङ। एनिवे टोटल 3000 रुपीस होगोन। साथामखौ रेन्डम कमेन्ट पिकारनि गेजेरजों सेलेक्ट खालामगोन। माने सासेनो 1000 साथामनो होगोन। टोटल साथाम विनार जागोन। तो जायफोरा गोसो दङ पार्टिसिपेट खालामब्लानो जाबाय। बेहाय माबोरै पार्टिसिपेट खालामगोन होनना बुङोब्ला इजिथार। बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट मोनसे हरनांगौ, ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामनांगौ आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होनांगौ। बेनो इजिथार पार्टिसिपेट खालामनाय प्रसेसा। सो कमेन्टआ मेनथार। आं मानो होनब्ला यूट्यूब रेन्डम कमेन्ट पिकारनि गेजेरजोंसो माने विनारखौ सेलेक्ट खालामगोन नालाय, बेखायनो कमेन्टखौ हरनो माने बावगारनो नाङा ना। कमेन्टखौ सासे मानसिया मोनसेल' हरगोन। मोनसेनि जुदि बारा कमेन्ट हरोब्ला बेखौ आं डिसक्वालिफाइ खालामगोन बा रिजेक्ट खालामगोन। मानो होनोब्ला माने मोनसेनि बारा कमेन्ट हरोब्ला माने विनार जानाय चान्सआ एसे बारा थायो नालाय, तो बे एसे चिटिं टाइपनि जागोन आरो। बेखायनो आं रिजाल्ट होनायनि सिगांनो आं बेखौ क्लियार खालामना होखाबाय। सासे मानसिया अनलि मोनसेल' कमेन्ट हरगोन। जुदि मोनसेनि बारा कमेन्ट मोनो माने बेखौ लोगो रिजेक्ट खालामना होनाय जागोन बा डिसक्वालिफाइ खालामना होनाय जागोन। माने बे जितु यूट्यूबनि रेन्डम कमेन्ट पिकार ना, बेवहाय क्लियारलि नुजाखायो ना सासे मानसिया मोनसे कमेन्ट हरदों ना मोननै कमेन्ट हरदों। तो बेखायनो फार्स्टआवनो आं बेखौ क्लियार खालामना होखाबाय। बे भिडिअखौ आं फेसबुकआवबो आपल'ड खालामगोन दे। जायफोरा फेसबुकआव बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना आंनि जितु सेकेन्ड चेनेल बड' इडुआव थांनानै बे भिडिअनि गाहायाव माने कमेन्ट हरोब्लानो जाबाय। माने यूट्यूबनि कमेन्टखौसो आं माने यूट्यूबनि कमेन्टनिफ्रायसो विनारखौ सेलेक्ट खालामगोन दे। बेखायनो जायफोरा फेसबुकआव नायदों नोंथांमोना आंनि जितु सेकेन्ड चेनेल बड' इडु BODO बेवहाय थांनानै नोंथांमोना बे भिडिअनि गाहायाव बेखौ कमेन्टखौ लिरना हरोब्लानो जाबाय। जायखिजाया कमेन्ट हरनो हायो नोंथांमोना, जायखिजाया गोसो दे, नोंथांनि गोसोसो बियो। अनलि बाट मोनसेल' कमेन्टखौ लिरना हरनांगोन। मोनसेनि जुदि बारा कमेन्ट मोनोब्लाथाय लोगो डिसक्वालिफाइ खालामनांगोन। तो बे जितु गिवअवे बेखौ आं आंनि जितु मेन चेनेल बड' इनफो 100k सब्सक्राइबार कमप्लीट जानायनि खुसिजों होदों दे। सो नोंथांमोना बेवहाय पार्टिसिपेट खालामब्लानो जाबाय। पार्टिसिपेट खालामनाया अलरेडि बुंखाबाय आं इजिथार। बे भिडिअखौ लाइक खालामनांगौ, बे भिडिअखौ शेयार खालामनांगौ लोगोफोरनो, आरो बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट मोनसे खालामनांगौ। जायखिजाया कमेन्ट नोंथाङा कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। तो बेनो इजिथार प्रसेसा। ओमफ्राय हायोब्ला बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय, लायोब्लानो जाबाय। माने बे आंनि सेकेन्ड चेनेल बड' इडु BODO ओमफ्राय फेसबुकआव थानायफोरा आंनि बे भिडिअखौ नायोब्लानो जाबाय। माने यूट्यूबाव थांनानै बे भिडिअखौ सार्च खालामनानै बे भिडिअनि गाहायाव नोंथांमोना कमेन्टखौ लिरना हरोब्लानो जाबाय। माने आं फेसबुकआवबो भिडिअ होयो दे। जायफोरा नायाखै नोंथांमोना फेसबुकनि पेजखौबो लाइक खालामनो हायो। फेसबुक पेजनि मुङा बड' इनफोआनो सेम, आंनि जितु मेन चेनेल बेबायदिनो सेम आरो। सो पार्टिसिपेट खालामब्लानो जाबाय जायफोरा गोसो दङ। सो बेनोमोन दिनैनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। आरो चेनेलाव गोनांब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।